हाहु मोनगोन बे गोदान खोथा नङा ओंखायनो रायजोफोर साबधान जादो आरो क'क्राझारनि उरखाव गोरा ब्रह्म जाय उरखाव गोरा ब्रह्मआ जागायजेननायनिफ्राय दासिम हारिनि थाखायनो गसंनानै दङ खुनु दिन लोरसोर जायाखै नोंथांमोना बयबो दा थांनायाव नायलां बै पेट्रल पाम्प खाथियाव उरखाव गोरा ब्रह्मनि न' दङ बेबायदि बिसोरनि VCDCनि चेयारमेन न'आबो बेबायदि नंला बिखौनो लानानै बिसोरो मा खालामो उरखाव गोरा ब्रह्मखौ बायदिसिना गाज्रि बुङो रायजोजों थानायखाय रायजोनि खामानि मावनायखाय थाखा जायैखाय रायजोनि जेंनायाव गसंफानायखाय दिनै उरखाव ब्रह्मआ गाज्रि जाबाय माने मोजां गाज्रि जाबाय जायफोरा गावसोरा माने सोमावसारनायनि मुङाव दिनै राजा मन्त्रि जानानै करोड़ थाखा खामायबाय आइ आफानो जेबो मावना होआखिसै बिसोरा बिराद मोजां जाबाय दा बिखौ बुंनायखाय गाबोननिफ्राय आंखौ दोखो रायलायसिगोन जेबो खोथा गैया रायजोफोर आंखौ रायनाय माने बोर सारसिनायसो आं बिथांमोननि बायदि बिराद लेखा गोरों धोनि थिं बांला बिल्डिं थानाय न'खराव रुपानि सामस अरनानै जोनोम जानाय गथ' मानसि नङा आङो सबसे गोरिब गुन्द्रानि न'खराव जोनोम जानाय ओंखायनो जेसेबां रायथों आं बेखौ बोर बायदिसो लायो हाग्रामा बायदिजों रायजानो मोननायाथ' आंनि खाफालनि खोथाबावसो बियो सासे इसिबां गिदिर मानसिसिम दा नंखायनो रायजोफोर बयबो ओंखारबोबाय खौसे जादो दिनै मोजाङै मोजां नमिनेशन होनानै न'आव थांनानै गाबोननिफ्राय जि साफा सानै जोंहा बिदा फंबायफोर BPF खालामदों पार्टिया BPFआनो खालामदों बुंनांगौ गैया नाथाय बर'नि भटआ गावस्रानो मोना एबार 90% जेरैखि जाया ज' जानानै उरखाव गोरा ब्रह्मनो भट होनानै गुबुन हारियाबो फैखाबाय खिन्थु गुबुन हारियाबो लोब फैबाय एबार जोंसो लिंहराखै नैबे मिटिंआव गारि गुरा होनो बारा फैसा गैया नालाय जोंहा बिथांमोना फैनो हायाखै नाथाय लोब ओंखारखाबाय देरहानाया सिउरसै आरो जै देरहाबाय जोंनि जेंना सुस्रांनाया 50% सिगाङाव थांबाय जै देरहाबाय 50% सिगाङाव थांबाय दा नंखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे बयबो खौसे जादो आवगायलांनोसै आं बेखिनिखौनो बुंबाय आरो नमिनेशन होनो थांनायाव बयबो हौवा हिनजाव डिसिप्लिनजों थांनांगोन जोङो आरो रंजा बाजा दे रावबो दुखु लानाङा प्रेसार लानाङा रागा जोंनाङा जाय रागा जोङो बांद्राय हिंसा जायो बायद्राय प्रेसार लायो बे मानसिया मुलुगाव मोजां खामानि मावनो हाया ओंखायनो जोङो हाग्रामा सारा एनि टाइम रागा जोंबाय थायो नालाय हिंसा जाबाय थायो गावनि लोगोफोरखौबो माबा माबि खालामोनो रागा जोङोबा दा नंखायनो मोजां खामानि मावनो हायाखै दा ओंखायनो जोङो रायजोफ्रा रागा जोंनाङा आंबो रागा जोङा दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनोबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।